खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय भिडिअ हिसाबै आं मोनसे भिडिअ सुथुदों मोनसे चेनेलाव ओमफ्राय जाय हक बिनि बे भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि चेनेलाव हाबफैना नायनो हागोन NDFB नि आर्मी डे गिबि खुंजेननाय ओमफ्राय आं माखौ होगोन सार रन्जन दैमारिया जेब्ला बांलादेशआव दङ आफाद एफेक्सन जाखांनायनि उनावहाय जों आर्मी डेखौ बांला केम्पआवनो स्टार्ट खालामजेनदों अब्लानि समाव बांला केम्पआव आंबो दङ बे बांला केम्पआवहायनो बांलादेशनि केम्पआवनो हाग्रानि केम्पआवहाय जोङो आर्मी डेखौ माबादि खुंदोंमोन ओमफ्राय रन्जन दैमारि सारनि लाइजाम लिरनानै हरदों बे आर्मी डेनि स्पिच आरोखि ना रन्जन दैमारि सारनि स्पिच बिखौ नोंसोरनो एसे खोन्थालांनो सानदों गोसोआवनो बे समाव रन्जन दैमारि सारा ढाका टाउननिफ्राय ओरै केम्पसिम थांनो थाखाय एसे उसुबिदा जानायलाय बियो बे आर्मी डे जिहेतु खुंनाय बावहाय नुजाहैनो हायाखै बावहाय जों गासिबो दंहैयोमोन रन्जन दैमारि सारा गावनि स्पिचखौ ना लाइजामजों लोगोसे लाइजामजों हरफादों आरोखि बे बिनि जिखिनि लाइजाम लिरनानै हरनाय स्पिच बेफोरो जोंनाव गासिबो दंजोबो दाबो दं आरो दोनबायबो थागोन हयथ'बा नांगौबो जानो हागौ भबिष्यतआवहाय थ' आं बेखौनो एसे दिनैहाय जेबो भिडिअ गैयैलाय बा गोसोखांनानै रन्जन दैमारि सारनि जिखिनि आर्मी डेआवहाय बियो स्पिच हरनायमोन ना बेखौ नोंसोरनो एसे खोन्थालांनो सानो जेब्ला NDFB फार्स्ट ट्रेनिं लायो सोर होफैजेनामोन NDFBखौ ट्रेनिंखौ सोर होजेना ओमफ्राय आरो बै ट्रेनिं होफैनाय इन्सट्राक्टरफोर ना बिसोरो सोरमोन हयथ'बा जोंनि NDFBनि सोद्रोमाफ्रा बा NDFB आफादनि जेसेबां मेम्बारफोर दङ ना जुनियरफोर होन सेनियरफोराथ' सोरबा दिनैसिम बावबाय जानांगौ सोर होजेनामोन ओमफ्राय इन्सट्राक्टरफोर सोर फैदोंमोन ना सिबाथ' सिब दंखायोनोसै इन्सट्राक्टरफोरा साथाम फैदोंमोन सोर फैदोंमोन बिनि बारैबो नोंसोर खोनानो मोनगोन जोंनि NDFBनि ट्रेनिंखौ गिबि होजेननाय होननानै बुङोबा NACN-IM ना NACN-IMआनो होजेनदोंमोन ओमफ्राय बिनिफ्रायनो जोंनि NDFBनि ट्रेनिंआ जागायजेनदों आरो बयबो बिनिफ्रायनो जाजेनलांदों आरोखि साफा मोनसे बेट्सआवहाय जों साफा बा सानै साथाम बिदि इन्सट्राक्टर सायख'नानै बरननानै दोनो थ' बिदिब्ला जों बे NACN-IMनि सोर ट्रेनिं होनो फैनायमोन NDFBखौ बिनि बारै जों एसे खोनासंनानै लानि बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव आफादगिरि DR नाब्लानि बिबुंसार नभेम्बर 14, 2009 मायथाइ आंनि अनजालु दावहारु लोगोफोर गिबियावनो बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव गासै बर'लेण्ड आर्मिफोरनिसिम गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय आरो जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरबाय नैथियाव जायफोर बर'लेण्ड आर्मिया बर'लेण्ड आरो बर' हारिखौ उदां खालामनो जुजिनानै गावनि थै जिउखौ बावसोमबाय आरो दिनैसिम सुथुरजों हमजानानै गोमाना आरो जोबथेसालिफ्राव जोबजानानै दङ बिसोरनिसिमबो खर' गंग्लायै मान बावहरबाय सोबख'जानाय गादब जानाय आरो गाग्लोबनानै दोनजानाय बर' हा आरो बर' हारिखौ उदां खालामनो दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगां थामहिनबा 26थि अक्ट'बर 1989आव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ बर'लेण्ड आर्मिनि गिबि मिलिटारि ट्रेनिंखौ बेखेवजेनो आरो 15 सान सोलोंथाइ होनायनि उनाव दिनैनि सानाव फोजोबो आरो जोबथा फोरबो खुङो बेनिखायनो दिनैनि सानखौ बर'लेण्ड आर्मि गायसननाय एबा फसंजेननाय सान होनना बुंजायो नाथाय थांनाय 20 बोसोर बर' हारि आरो NDFBनि जारिमिनाव मख'जाथाव आरो सानजाथावब्लाबो बे सानखौ जों गोसो खांनो आरो फोरबो बायदियै खुंबोनो आरो फालिबोनो हायाखैमोन नाथाय बे बोसोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो बर'लेण्ड आर्मी डे एबा बर'लेण्ड आर्मी राइजिं डे एबा बर'लेण्ड आर्मी फसंथान सान बायदियै फालिनो लानाया बाख्नायजाथाव जादों आरो
आं फोथायदों बे सानखौ बर'लेण्ड आर्मि डे बायदियै फालिनो लानाया NDFB आरो बर'लेण्ड आर्मिनि जारिमिनखौ मोनथिनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोंनि गोसो आरो थांखिखौ गोरा आरो गोख्रोंसिन खालामगोन। 1984 मायथाइयावनो बर' हा आरो बर' हारिनि उदांस्रिनि जांख्रिथायारि सोमावसारनायाव हेफाजाब आरो मदद नागिरनानै जों नेशनेल ससियलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड NSCN नि आफादगिरिनिसिम लिरहरदोंमोन। बिथांमोननि फिन मोननायाव 1986 मायथाइयाव NSCN नि हेडक्वार्टारसिम थांनो नाजानानै फेलें जायो। नाथाय 1987 मायथाइनि जुलाइ दानाव NSCN नि CHQ सिम रुंसारि सार्जेन्ट मेजर D मेरगा आरो आं मोनफैयो आरो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों NSCN नि दैदेनगिरिफ्रा जोंनो तामिनबा बर'फोरनि उदांस्रिनि दावहायाव हेफाजाब आरो मदद होनो राजि जायो। बे राजि जालायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजोंनो 1989 आव NSCN निफ्राय NDFB नि सोद्रोमाफोरखौ ट्रेनिं होनो थाखाय सेकेन्ड लेफ्टेनेन्ट सामराइफाम सार्जेन्ट वामफाम आरो लेन्स कर्परेल स्टनखौ जोंनि ट्रेनिं सेन्टारसिम दैथायहरो। बिथांमोननि हेफाजाब आरो मददावनो जोंनि गेजेराव जि मिलिटारि ट्रेनिंनि आंखाल दङमोन बेखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो आरोबाव आं दिनै NSCN नि गासै दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम बे हेफाजाब आरो मददनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबावबाय। जोंनो गासैनोबो गोजोननायखौ नांगौ। बुहुमाव रावबो गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि हेंथा नङा। We all want peace and development. नाथाय गोजोननायनि मुङाव गोजोननाय आरो दावगानायनि मुङाव दावगानाय होनब्लानो जाया, हजिख्रावब्लानो जाया। थार गोजोननाय आरो जौगानायखौ जों सिनायनांगोन। गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि मुङाव जों अराय सोबख'जानो हाया आरो गुबुनारिनि सिङाव खर' गंग्लायनानै थानो हाया। जौगानाय आरो गोजोननायनि मुङाव जों गावनि हादोरावनो माइन'रिटि जानो एबा गोमालांनो हाया। बर'लेण्डनि गेजेरजों 4 लेन एबा मोनसेबाव राजा लामा जाब्लानो एबा एयारपर्ट बानायब्लानो एबा इन्जिनियारिं कलेज गायसनब्लानो गोजोननाय फैबाय आरो हारिनाङैनो जौगाबाय होनना साननो हाया। 4 लेन, एयारपर्ट आरो इन्जिनियारिं कलेज एबा जिखुनु जौगानायनि हाबाफारिया जोंनि गोजोननाय, जौगानाय आरो हारि बायदियै थांनानै थानायनि हेंथाबो जानो हागौ। बेनिखायनो बै जौगानायनि हाबाफारियाव सोर बांसिन मुलाम्फा मोनगोन एबा सोरनि थाखाय जागोन बेफोरखौ जों साननांगोन आरो नोजोर होनांगोन। जौथाय जौथाय बोसोर जोंनि आबै आबौ आरो आइ आफामोनहा जुजिया आरो सोमावसाराबालानो गोजोनै रायजो जादोंमोन। नाथाय दावगा रोङाखैसै, जालांदोंसोमोन बयनिख्रुइ सिङाव आरो बयनिख्रुइबो गाहायाव। गोमालांदोंमोन गावनि सिनायथि आरो जालांदोंमोन हारि नाङैनो सिलिंखार आरो थेर बेथेर। बेनिखायनो दावगानाया जुजिनाय आरो नांज्लायनायनि गेजेरजोंसो जायो। गासैखौबो मोनखानाय बायदि गोजोनै थाब्ला जेबो मोना आरो जौगाया। गोजोनै थाब्ला बे बुहुमाव रावबो जासिनानै होफैनाय नङा। थार आरो जुगामि गोजोननाय आरो जौगानायखौ जों इण्डियाननि सिङाव नङा नाथाय उदां बर'लेण्डआवसो मोनगोन। बेनिखायनो जों उदां बर'लेण्डनि थाखाय जुजिनांगोन। Everywhere there is hue and cry that India is shining and developing, but this shining and development are reality in India,
who are the beneficiaries of training and development. The training and development of India are only for the privileged class. Indiaया जोंखांबाय आरो जौगाबाय होनना दिनै गोबांनि खुगायाव नाथाय दिनै सोंलु सिखांदों इन्डियानि जोंखांनाय आरो जौगानाया सोरनि थाखाय बिनि मुलाम्फाखौ सोर मोनदों इन्डियाया जोंखांमारदोंब्ला आरो जौगामारदोंब्ला दिनै माव'इस्टफोरनि सोबख'नायनि हेंथा आरो सासन मोनथायनि सोमावसारनाया मानोथो सानफ्रोमबो बांसिनदों आरो गोख्रोंसिन जादों माव'इस्टफोरनि सोमावसारनाय आरो नांनाया मानोथो इन्डियानि थाखाय गिख्रंथावसिन जाखो On this auspicious day, and therefore I would like to greet and congratulate the Maoists for fighting for their legitimate rights and own behalf of oppressed and exploited Barrow people. I would like to extend every possible help in fighting the ruling class of India. बेनिखायनो जोंबो दिनै साननांगोन बै सानैसो बर'नि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय अरायसम बेरखांनाय गोजोननाय आरो जौगानाया सोरनि थाखाय There is need to tell peace and complete in this world. बुहुमाव थार आरो जुगामि गोजोननाय आरो नांज्लायनाय होनना जेबो गैया गोजोननाय आरो नांज्लायनाया थासारिनि सायावसो थासारिया जेरै थोंगोन बेबायदिनो दावगानांगोन बर' हारिनि थासारिया थोनायखायसो गोसो गैयाब्लाबो जों NDFB खौ गायसननानै बर'लेण्ड आर्मिखौ 20 बोसोरनि सिगां फसंनो गोनां जादों अराय गोजोनखौ लुबैग्रा आरो हास्थायग्रा बर' लाइमोनफोराबो दिनै थासारिनि बिथायाव मिलिटारि ट्रेनिं लाना हाथियार हमनो आरो दुखु दाहा सहायनानै थै जिउ बावसोमनो गोनां जादों ब्रिटिशनि समनिफ्रायनो बर'फ्रा गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों नांबोबाय नाथाय जेबो मोनाखैसै आरो मोननायबो नङा थरनैसो बेरनाय बमा आरो गुलिनि थाखायसो बड'लेण्ड एकर्ड जादोंमोन हाथियार लानानै सोमावसारनायखायसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनदों रायजो एबा उदांस्रिखौबो गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों माब्लाबाबो मोननाय नङा MLA आरो MP दैथायहरनानै मोननाय नङा रायजो एबा उदांस्रिनि जुजिनायाव अराय जोंनो नांगोन हाथियार आरो आखा-फाखा मिलिटारि ट्रेनिं लानाय फायथि एबा सान्थ्रि बेनिखायनो मुगाजों गोरोबनानै नांनो आरो जुजिलांनो दिनैनि सानाव बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाय जायो However, may be big, a nation cannot survive without a national organization and discipline, force of its own. बेनिखायनो बर' हारिनि गेजेरावबो हारियारि गौथुम आरो हारिनि रैखानि थाखाय अराय गोहो बोलो नांगोन बर'लेण्ड आर्मिखौ फसंनाया आंनि बिजिरनायाव बावजायसो जादों गोबां सिगाङावनो बर' हारिनि थाखाय जुजिनो डिसिप्लिन फर्स एबा गोहो बोलो नांगौमोन अब्ला बर'फ्रा दिनैनि बे अलखदाव गोलैनाय नङामोन गावनि हायावनो माइनरिटि एबा मोजोमसे जानांनाय नङामोन नाथाय दुखुनि गेजेरावबो रंजाथावदि बेटार लेट देन नेभार होननाय बाथ्रा बायदियै बावद्रायब्लाबो जों दिनै बर' हारिनि गेजेराव डिसिप्लिन फर्स बर'लेण्ड आर्मिखौ फसंनानै लानो हाबाय अरायसम थानांगोन आरो जुजिलांनांगोन बेनिखायनो बर'लेण्ड आर्मिखौ हमथानानै लाखिनो आं रायजो राजा आरो बर' लाइमोनफोरखौ गोरबोनिफ्राय खावलायो While researching air duties Boroland Army must be very careful. Boroland Army must be careful so that innocent civilians, particularly children and women,
do not become the victims of our liberation war. In a war, mistrust is inevitable that each and every Boroland army must try to minimize the mistrust and civilian casualties. दिनैनि बे बर'लेण्ड आर्मि फसंथान सानाव आं गासै बर'लेण्ड आर्मिफोरखौ गाव गावनि बिबानखौ मोजाङै रुजुनो खावलायो। जोंनि उदांस्रिनि दावहायाव दाय गैयै सुबुंफोर स्पेसियेलि गथ'फोर आरो हिन्जावफोरा जेन दुखु मोना आरो थै जिउ होनांगौ जाया बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन। बियो थारदि दावहानि समाव गोबां गोरोन्थि जायो, नाथाय गोरोन्थिखौ जेन खमायनो हायो बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफोरानो गोख्रों नोजोर होनांगोन। जोंदि सुबुंनि जांख्रिथायारि दावहारु बेखौ गासै बर'लेण्ड आर्मिफोरानो गोसोआव लाना दावगानो नांगोन। Ideas are stronger than weapons होननाय बाथ्राखौ गोसोआव लानानै दावगानो नांगोन। थामहिनबा गासै खामानि मावनाय आरो दावहाथिलियाव ओंखारनायनि सिगाङावनो मोजाङै सानग्रोनानै लानांगोन। NDFB आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनाया जारिमिनारि मोनथायनि थाखै नांनाय। गावनि राव हारिमुजों उदाङै थांनानै थानायनि जुजिनाय इउनाइटेड नेशन्सनि सार्टारावनो फिसा आरो गेदेर गासैबो हारि आरो माहारियानो गाव गावनि इयुनखौ थि खालामनो आरो दैदेननो हानायनि मोनथाय लिरथुमखानानै दोनखानाय दङ। इन्डियायाबो 300 बोसोर ब्रिटिशजों गाग्लोबनानै फामु खालामना सासन खालामजानाय आरो सोबख'जानायनिफ्राय उदांस्रि मोननाया 62 बोसोरबोल' जादों। बेनिखायनो गाग्लोबजानाय आरो फामु खालामजानायनि रोंगौथिखौ मोनदांनानै इन्डियाया NDFB आरो बर'लेण्ड आर्मिनि नांनायखौ आर्म फर्सेस स्पेसियेल पावार्स एक्ट फोर बायदि गिख्रंथाव आयेनजों आरो साफ्रोमबो बर' सुबुंखौ गावथारनायजों माब्लाबाबो फेजेननो हाया। It is a political problem, so it has to be resolved politically. Therefore, today, on this Boroland Army Day, I would like to appeal the government of India to take the bold initiative to recognize the legitimate rights to national self-determination, including right to independence and sovereignty of the Boro people without delay. बिबुंसारनि जोबथारनायाव थागिबि बर' सुबुंनि जारिमिनारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ गोख्रैनो गनायनो इन्डिया सरकारखौ आं खावलायबाय। गोजोन्थों। NDFB जिउ लावथों, बर'लेण्ड आर्मि जिउ लावथों, बर' हारि देरहासार जाथों। डिआर नाब्ला आफादगिरि NDFB।